बे हाबाफारिखौ दिनै जोंनि बे सानजारि नोगोर सिमेन्ट सापरि सतीश बसुमतारी बे हायार सेकेन्डारि गेलेग्रा फोथाराव लानाय जादों। बेयो जोबोद ओंथि गोनां आरो बे हाबाफारिखौ जोंहा बिकेडाब्लिउसिनि जे गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांनि थुलुंगानायाव आरो बिथांनि बोसोनाव मावफुंनाय जादों आरो बियो जोबोद गोनां। मानोना जों देंखोगिरि, बे देंखोखौ रावबो ओरैनो होनो हाया। ओंखायनो गड गिफ्टेड होननानै बुङो देंखो गोनां मानसिफोरखौ। ओंखायनो मेथाइखौ बयबो खननो हागौ, नाथाय रैसुमै गाराङा बयनावबो गैजोबा। ओंखायनो बे सुबुं सानै दा जोंनि बर' हारियाव जोनोम मोनफैनाय अरुण नार्जारि, बे अरुण नार्जारिया दिनै गावनि हारिनि हारिमु आरो दिनै बे गावनि गोदै देंखोखौ सुबुं हारिनि गेजेराव दिनै बियो गालांबाय। बेयो जोंनि थाखाय जोबोद गोग्गानो गोनां आरो बे सुबुंनि जिउआ अराय बर' हारिनि गेजेराव आरो बुहुमाव जोंखांना थागोन। आरो बेबायदिनो जों आसा भस्लिनि जि देंखो, बेखौथ' आरो बुंनो थाखाय जोंहा रावानो गैया। दिनै गासिबो देंखोनि जि मोनसे बे देंखो मेथाइ, बे मेथाइफोरखौ बियो गासिबो रोखोमनि मेथाइखौनो खननो हानाय सासे देंखोगिरिमोन। आरो दिनै बे सानै मुंदांखा देंखोगिरिनि जिउ जारिमिनखौ बाहाय गोजोर खालामनो थाखाय आरो जों बर' हारियाबोदि गासिबो सुबुंखौ मोजां मोनो, बेखौ जों गुवार गोसोजों बर' हारिया अरायबो बयखौबो सुबुं हारिनि इसोरनि फिसा होननानै बयखौबो अनो आरो मानियो आरो बयखौबो मान होयो। आरो बेबादि थांखि लानानै बे हाबाफारिखौ दिनै लादों आरो अरायबो बेबादिनो लागोन बर' हारिनि गेजेराव। बेखौनो फंनैसो बे बुब्लियाव आं बुंनानै दिनै सानै जोंहा देंखोगिरिफोरनि जिउआ अरायबो आनान गसाइनि खाथियाव जायगा मोनथों, बेखौनो आङो आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबबाय आरो बेखौनो आं बुंथिबाय।